मेंबाय बहा थांदोंमोन नोंसोरो ओइ फाख्रि सिङाव मा खालामदों फाख्रि सिङाव हा मा खालामदो खैथा रोगादों माजों रोगादों नोंसोरो साइकेल गिलिटार ना खैथाया ओमफ्राय माइ गायांदो दिनै हाल जांख्रानो नोंसा हाल जांख्रा जादों ओमफ्राय खैथा लायबनिफ्राय गैया खैथा रोगानि नैजो साइकेलजों लांनो नै इखो रोगा इयाव ना मोनदो नामा ए ना माने लोगोफोर आं दा नै माबायाव दखानाव थांगासिनो आरोना जोंहा सावरिफोरा माबा जायोनो दाउ बयलार लकेल जायानो बयलार जायोनो ओंखायनो आङो दा दखानाव थांगासिनो फैसा रोगानायखौ दोनथ'नानै खारग'बाय एसेबां आंना भिडिअ बानायनाया एसेबां मोजां जाया दै आङो माने गोदानसो ना आङो भिडिअ बानायफेराखैमोन इउटुबाव दा जास्ट ओरैनो फिसा फिला भिडिअ होदो आरोना ओरैनो गामिनि बबावबा बेरायनाय बबावबा थांनाय न'खरनि बेफोरबायदि आं ब्लग भिडिअ बानायो नोंथांमोनहा सापर्ट खालामदो आं मबाइलजोंसो बानायो ओरैनो जेबोथ' माबा गैखाया नालाय मबाइलजोंसो बानायो दा आं दखानाव थांगासिनो दखानाव ओरैनो माल लायनोसै सावरिफोरनो होनो दाउबो लाबोफानोसै मासे आरो लकेलबो मासे बुथारनोसै आरोना न'निखौ नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ नोंथांमोना भिडिअ करते देख रहा ना कि तू 2 kg mana 2 kg ya na 40 taka bilahi bapre ne oleh kian kira kamu nah iman na lage boiler lo khaba lagbo ada kg dile hobo ha 80 টাকা হলি তো কিবা গিলাই পাথর গিলা খাই থাকবা লাগবো আর হয় না হ্যাঁ জালা 50 টাকা পোয়া রহুন 30 টাকা পোয়া 30 টাকা পোয়ালি 120 টাকা কেজি সব সবজির দাম বাড়ছে না বিলাহি 40 জালা 50 আর পেঁয়াজ তো 40 টাকা কেজি এনেকালে কেনেকা খাবো এ খাবা নরাহে নাই না ও আলু 16 টাকা কেজি आलू तो है कम तार माने रांगा तो बेलेग ना एक पुआ मानदी एके दाम भिडिअ करि आछु মই इकिबार दिम इगला दाम बारि আছে ना एक पुआ दिस ना कैदिन खाबा पारिम तो आरो एक पुआ कुमरा तो कैदिन खाबी 3 खान मान खाबा लागबो इतो নহলি চলবা নৰা আজিকালি এক হাজতে না তুই জি মুরগি লৈ যাই তো কে হাস খাবি এটো মই 10 খাস মান খাম এটো আरो हैना दाम बारि আছে না ইগলা হ্যাঁ খুখাই থবা লাগবো 10 বার মান খাবা লাগবো না
मोनदो मदन औ नाबो मोनलायदो दख नायनायनि बेसे गेदेर अ ना सें खोथिया खावसे जोब्बाय नै इखौ फुगोन नामा इखौ फुगोन इलाय बिराद रोजा जादों सं थोजोबनाय नङा सं मा इखिनिया थोनाय नङा सं फैसायालाय बे मदन मावा नाबो फैदों फिसा नै ना दङ ना ini bisa karpai nah namu lokal jaya boiler na mix ini video halam dulu ये on nih oh on nih ओमफ्राय नै ये मानि ये भाजा भाजानि भाजा ये लाब्रा मा जादो थारमाने नोंसोर एसे गोबां दाउ बुथारदो जे माइ गायदो हो माइ गायदो जावायनाय माइ गायदो माने हाल जांख्रा नामा हाल जांख्रा जोबजोब्बाय आरो ना जोबजोबगोन फिसा जाबाय सं इयो अननिया अननिया जायो फिसायानो मोदोमो दोंमोन ना गोथाव जायो फिसायानोथ'